खुलुमबाय लोगोफोर आङो दा नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दानि आसाम टेट 2021 नि ससियेल लेसन 1 हिसाबै लानानै फैदों आरो बियो स्पेसियेलि जिअग्राफिनि बिथिङाव जागोन जिअग्राफिनि बिथिङाव आं लानानै फैदों दा बेयावहाय नायनोसै मा मा दं नङा होमबा लोगोफोर बेनि सिगां आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायनानै लाग्रोबाय आरो जायफ्रा आंनि चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामनानै होनानै लोगोसे भिडिअआ मोजां जादों बा गाज्रि जादों कमेन्ट खालामना खोन्थादो लोगोफोर अब्ला भिडिअखौ जागायनोसै नङा होमबा से नाम्बाराव दं बबे दैमाखौ बंग'नि दुखु बुंनाय जायो जों मिथिगौ नङा होमबा बबे दैमाखौ बंग'नि दुखु बुंनाय जायो होनब्ला जोंहा गिबिखौ दं दामोदर गोसोआव लादो दामोदर दैमाखौ बंग'नि दुखु बुंनाय जायो गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर दानिया 2 नम्बर दं खोला भारतनि देरसिन दैमानि मुङा मा होनोब्ला जोंहा बियो नैबे गदाबरिया खोला भारतनि देरसिन दैमा लोगोफोर गोसोआव लाबानो जाबाय दा नेक्स्टआव दं मा बारनि नङा होमबा लोगोफोर दा 3 नम्बराव दं लोगोफोर नायनो नङा होमबा भारत लैथोमायाव थानाय गंसे गुबुन हादरा माने भारत लैथोआव थानाय मोनसे गुबुन हादरा मा होनो लैथोमानि सिङाव थानाय नेपाल म्यानमार बांलादेश मालदीव अब्ला बिनि गुबै फिननाया जागोन मालदीव गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर मालदीव बे दानिया दं नायनि 4 नम्बराव महराव भारतनि जायगाया बुहुमनि मादाव भारतनि जा महर बिनि हा अरथाइ खालि बे बुहुमनि मादाव मा दंनो बे स्निथि जायगा लोगोफोर गोसोआव लाबानो जाबाय स्निथि जायगा नाथाय सुबुं अनजिमानि बिथिं लायोब्ला जोंहा नैथि बे बुहुमनि बे हा खालिखौसो लादों अब्ला 5 नम्बराव नायनि जुम आबादखौ मिलमिया बुङो माने मिलमिया बबे कान्ट्रियावहाय जुम आबादखौ मिलमिया बुङो होनोब्ला जोंहा 5 नम्बर दं मेक्सिक'आवहाय मेलमिया होननानै बुंनाय जायो जुम आबादखौ 6 नम्बराव गाहायनि बबे गायनाय फसल नङा थामहिनबा बबे फसलखौ जों गाया नङा होमबा कफि दं खुसेर दं गम दं रबर दं जों मिथियो कफि खुसेर आरो रबरखौ जों गायो नाथाय गमखौ जों मा खालामो फोयो नङा होमबा अब्ला बेनि गुबै फिननाया जागोन गम नङा होमबा 7 नम्बर गाहायनि बबे जिबारि सम्पद महरै दारिमिन नङा बबे जिनिसा जिबारि सम्पद महरै दारिमिन नङानो सामब्रानि सम्पद बा सामब्रानि दारिमिन होनब्ला जोङो सामब्रा माने बिगुरनि नङा होमबा मैदेर हाथाइनि बे जुनारनि नङा होमबा बेबो जिबारिनि खोथा बुंखानाय लोगो लोगो जोंहा सामब्राया जुनारनिफ्राय फैबाय मैदेर हाथाइबो जुनारनिफ्राय फैबाय गोजौ सुबुं खुन्दुंनि जारिमिन गोजौ खुन्दुङा जोंहा मानिफ्राय फैयो जुनारनिफ्रायबो फैनो हागौ एबा बिफां लाइफांनिफ्राय फैनो हागौ ओंखायनो नैबे बे प्लास्टिकआ प्लास्टिक नङा बे ओंखायनो बियो जोंहा जिबारि सम्पद नङिनि थाखाय प्लास्टिकआ बेनि फिननाया बे नङा होमबा लोगोफोर दानिया 8 नम्बराव मा दं नायनो लोगोफोर गुबुन गुबुन हाबानि गुबुन गुबुन फोनांजाबनाय जौगाखां राहानि लामाखौ बुंनाय जायो माने बबेबा मोनसे हाबाया बबेबा मोनसे हाबाजों कानेक्सन जानानै माने जौगाखांनाय हाबाखौ जोङो बुंनाय जायो मा होनो पाब्लिक नेटवर्क नेशनेल वर्क नेटवर्क आरो हमवर्क अब्ला जों मिथिगौ नेटवर्क सिस्टेम खामानिखौ जों गोबां मोनबोबाय नङा होमबा जों अनलाइननि गेजेरजोंहाय नङा होमबा फैसा हाबलायनायनो माबालायनायनो जों नङा होमबा अब्ला बेनि फिननाया बे गोसोआव लाबानो जाबाय अब्ला नेक्स्ट वारनि लोगोफोर मा दं नङा होमबा भारतआव गिबि रेल दावबायजेनदोंमोन थामहिनबा भारतआव माब्ला गिबि रेल दावबायजेनदोंमोन बाव दं 1950 1853 1953 1885 अब्ला बेनि गुबै फिननाया जागोन नैबे 1853 मायथाइयाव भारतआव गिबि रेल दावबायजेनदोंमोन गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर आरो 10 नम्बराव दं गाहायनि बबे इसिङारि दैमा नङा राइल जटनी सालविन तारिम अब्ला बेनि गुबै फिननाया जागोन नैबे लोगोफोर सालविना इसिङारि दैमा नङा गोसोआव लाबानो जाबाय नेक्स्टआव 11 नम्बर दं भारतनि बबे रायजोआव सनानि खनि दं भारतनि बबे नोगोराव बबे रायजोआवहाय माने बबे हादरसायाव सनानि खनि दंनो राजस्थान तामिलनाडु अन्ध्र प्रदेश कर्नाटक बबे मोनसेया जागोन लोगोफोर गोसोआव लाबानो जाबाय कर्नाटकआव सनानि खनि दं होननानै जों मिथिनो मोननाय जायो आर्यभट्ट ग्रहसाखौ बिरखांहोनाय जादोंमोन थामहिनबा आर्यभट्ट ग्रहसाखौ बेसेबां मायथाइयाव बिरखांहोनाय जादोंमोन बेवहाय 1966 72 75 आरो 82नि खोथा दं अब्ला बबे मोनसेया जागोन नैबे ग नाम्बारा 1975 मायथाइयाव आर्यभट्ट ग्रहसाखौ गिबि समावनो बिरखांहोनाय जादोंमोन गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर दाना 13 नम्बर दं प्रशान्त सिलाराव थानाय हाजोमाया जाबाय माने प्रशान्त लैथोमानि माखासे माने दै सिङाव थानाय माखासे हाजोमा आरो बबाव दं एन्डिस आल्पस हिमालय रकी बबे मोनसेया जागोन होनबा नैबे एन्डिसआ प्रशान्तनि सिलाराव थानाय मोनसे हाजोमा 14 नम्बर दं लोगोफोर नायनि
आसामनि बयनिख्रुइबो महराव दुइसिन जिल्लाया बबे जिल्लाया आसामनि बयनिख्रुइबो दुइसिननो माने आसामाव दा आथिखालाव नोंथांमोना मिथिगौ जे माने गासै 34टा जिल्ला जाबाय नङा होमबा 34टा जिल्लानि गेजेरावहाय बबे जिल्लाया फिसासिन होनोब्ला जों मिथिगौ नगाव मरिगाव हाइलाकान्दि खोला सालमारा अब्ला बबे मोनसे जागोनबा नैबे खोला सालमाराया महराव बयनिख्रुइबो फिसासिन गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर आरो बांसिन सुबुं अनजिमा होनोब्ला नगावआवनो जोङो सुबुं अनजिमा बांसिन मोननाय जायो गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर अब्ला जोंहा नेक्स्ट वार्डनि नङा होमबा 15 नम्बराव दं आसामनि बयनिख्रुइ देरसिन जिल्लाया बबे जिल्लाया आसामनि गेजेराव बबे देरसिननो कामरुप नोगोरमा करिमगन्ज गवालपारा कार्बि आंलं अब्ला बबे मोनसेया जेनेबा जोंहा नैबे कार्बि आंलंआ आसामनि जिल्लाफोरनि गेजेराव महराव बयनिख्रुइ देरसिन थामहिनबा बिनि हा अरथाइखालिया देरसिन गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर 16 नम्बर बुहुमनि मादाव भारतनि सुबुं अनजिमाया आं दहायनो होनखादोंबा हानि बर्गखालिनि खोथा बुङोब्ला जोंहा 7थि जायगायाव गोलैयो आरो बुहुमनि मादाव सुबुं अनजिमानि खोथा बुंनाय लोगो लोगो 2थि गोलैयो गोसोआव लाबानो जाबाय आरो सेथिया बबे होनोब्ला जोङो चाइनाखौ मिथिनो होमबा चीन हादर गोसोआव लाबानो जाबाय 17 नम्बराव दं सांफुआ सोरनि गुबुन मुं थामहिनबा बुरलुंबुथुर गंगा सिन्धु यमुना बे माखासे दैफोरनि गेजेराव बे सांफु होननाया सोरबा बबेबा मोनसे दैमानि मुंनो अब्ला जों मिथिगौ बियो बुरलुंबुथुर दैमानि गुबुन मोनसे मुं गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर दाना नेक्स्ट नायनि लोगोफोर मा दं 18 नम्बराव दं बाज्रुम देरनाय बोसोरनि गासै साना जाबाय बाज्रुम देरनाय होनोब्ला जों लिप इयार होनना मिथिगौना लोगोफोर लिप इयारा माखौ बुङो नोंथांमोना मिथिगौ जानांगौ एसेब्लाबो जोङो स्पेसियेलि जोङो फेब्रुवारि दानाव बेसेबां मोनो नङा होमबा फेब्रुवारि दानाव गासै 28 दिन मोनो नङा होमबा फेब्रुवारि दानावहाय जोङो गासै 28 दिन मोनो अब्ला बोसोरब्रैनि उनाव आफ्टार 4 इयार्स बोसोरब्रैनि उनावहाय जोङो बबेबा मोनसे दानावहाय जोङो 29 सान मोनगोन नङा होमबा 29 सान मोनगोन नोंथांमोनहा बै फेब्रुवारि दाननि केलेन्डारखौ नायनानै गोसो हो बे 28 फेब्रुवारिखौहाय जोङो बोसोरब्रैनि उनावहाय बबेबा मोनसे बोसोरावहाय जोङो फेब्रुवारि दानावहाय 29 दिनखौ मोनगोन बे 29 दिना जेब्ला गोग्लैयो अब्लानो जोङो लिप इयार होननानै मोनथिनाय मोननाय जायो माने बाज्रुम देरनाय बोसोर अब्ला जोंना बोसोराव बेसेबां सान थायो नङा होमबा मिथिगौ नोंथांमोना 365 दिनजों 1 बोसोर नङा होमबा 1 बोसोर 365 दिनजों 1 बोसोर जायो नैबे 365 दिनजों 1 बोसोर जायोब्ला जोंहा बबेबा बोसोरावहाय फेब्रुवारि दानाव 29 दिन गोलैबाबसो जायो 1 बारायोब्ला 366 दिन अब्ला लिप इयार गोग्लैनाय साना नैबे गोसोआव ला लोगोफोर 366 दिन गोसोआव लाबानो जाबाय 366 दाना नायदो 19 नम्बराव दं आसामाव साहा कम्पानिखौ गायसननाय जादोंमोन थामहिनबा जों दि साहा लोङो नङा होमबा बे साहा कम्पानिखौ आसामाव माब्ला गायसननाय जादोंमोननो नोंथांमोना मिथिगौ जानांगौ बेखौहाय 1839 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन 1839 मायथाइयाव आसामावहाय गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर दाना 20 दं बुहुमनि बयनिख्रुइ देरसिन दैमा दिपआ जाबाय माने बयनिख्रुइ देरसिन दैमा दिप आरो बेखौ गोसोआव ला जे बाव दैमानि खोथा होनदों हो बाव लैथोनि खोथा बुङाखै बावहाय लाक्षाद्वीप आन्दामान निकबार द्वीप माजुलि पानामा अब्ला बबे मोनसेया जागोन जोंहा नैबे दं हो गोसोआव लाबानो जाबाय माजुलि आरो बेयो बुरलुंबुथुर दैमानि गेजेराव दं गोसोआव लाबानो जाबाय माजुलि द्वीप दाना नेक्स्ट वार्डनि 20 नायदो बुहुमनि मादाव बांसिन अखा हाग्रा जायगा होनदों बुहुमनि मादाव वर्ल्डनि गेजेरावनो बुहुमनि मादाव बयनिख्रुइ बांसिन अखा हायोनो बबे जायगायावनो बाव दं सेरापुन्जि मौसिनराम शिलं कार्बि आंलं अब्ला बे गासिबो जोंनि नर्थ इस्टआव दंजोबो नङा होमबा नर्थ इस्ट इण्डियाआवनो अब्ला जों मिथिगौ मौसिनरामाव बुहुमनि मादाव बयनिख्रुइ बांसिन अखा हायो गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर दानिया नायनोसै नैबावहाय एसियानि गोजामसिन थाव सोदांसालिया एसियानि गोजामसिन थाव सोदांसालिनो बाव दं नुनमाथि नुमलिगर दिग्बै बरौनि अब्ला जों मिथि बरौनिया एसियानि बयनिख्रुइबो गोजामसिन थाव सोदांसालि गोसोआव लाबानो जाबाय दाना 23 नम्बर दं बे 3 23 आसामाव गासै बेसेबां बिरखं गाथोन दं आसामाव आथिखालाव बेसेबां बिरखं गाथोन दं नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय गासै जोंहा डिफेन्सनि मोननै दं नङा होमबा डिफेन्सनि मोननै दं आसामावहाय बिरखं गाथोना आरो जोंहा इन्टारनेसनेल मोनसे दं आरो बाखिया मासे डमेस्टिक
माखे डोमेस्टिक अब्ला जोङो गासै बेसेबां दङ जोंहा 10था दं गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर आसामाव गासै बिरखं गाथोना 10था दं डोमेस्टिकआ बेसेबां थायो 7था दं मोनस्नि डोमेस्टिक दं आरो मोननैया डिफेन्सनि थाखाय आरो मोनसेया जाबाय नेशनेल इन्टारनेशनेल लकप्रिय गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल एयारपर्ट बे अब्ला बेजों गासै जोंहा 10था दं एयारपर्टआ गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर दाना नेक्स्ट नायनि लोगोफोर 24 नम्बर आसामाव मोनबेसे हादरारि हाग्रामा नेशनेल पार्क दं आसामाव मोनबेसे हादरारि उद्यायक हाग्रामा दंनो माने नेशनेल पार्क दं होनब्ला जों मिथिगौ 5 6 7 आरो 8 जों मिथिगौ सिगां मोनबामोन जों नङा होमबा बेनिफ्राय दाखालिसो 2021 निफ्राय जोंहा बा 2020 निफ्राय जोंहा गासै मोननै बारायनानै मोनस्नि जाबाय आसामाव नेशनेल पार्कआ गासै मोनस्नि गोसोआव लाबानो जाबाय दाना 25 दं लोगोफोर नायदो आसामनि देरसिन हादरारि हाग्रामायानो बबे रायमना मानास काजिरङा अरां अब्ला बबे मोनसेया जों मिथिगौ काजिरङाया बयनिख्रुइबो देरसिन गोसोआव लाबानो जाबाय भारतनि बबे हादरसायाव सुबुं अनजिमाया बांसिन दाना 26 नाम्बाराव मोनबाय जों भारतनि बबे हादरसायावनो बबे स्टेटआवहाय सुबुं अनजिमाया बांसिननो पपुलेसना बारानो सोनाब बंग उत्तर प्रदेश मध्य प्रदेश आरो बिहार अब्ला बबे मोनसेया गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर सोनाब बंग जायखौ जों वेस्ट बेंगल होननानै मिथिनो मोननाय जायो बेवहाय बांसिन भारतनि मादावनो बेनि सुबुं अनजिमाया बांसिन गोसोआव लाबानो जाबाय 27 नम्बराव सानखौराङाव जोरथायै नुजानाय सोरां एबा जोंलारिफोरा जाबाय माने सानखौराङावनो जों अख्राङावदि बायदिसिना जोंबाय थानाय नुयो बेफोरो मा होनो गुन्द्रासा जोंलारि ग्रहसा नक्षत्र हाथरखि अब्ला जों मिथियो गासिबो बिसोरो जोङो नुनायफ्रा गासिबो मोनफा मोनफा हाथरखि सानाबो रोखोमसे हाथरखि सानाबो रोखोमसे हाथरखि 29 नम्बर लोगोफोर आसामाव गिबि खेबनि देरसिन बांग्रि जादोंमोन होमब्ला जों मिथिगौ बियो 1934 दं 1950 1997 आरो 1850 अब्ला बियो जाबाय 1950 आवहाय बे आसामाव बयनिख्रुइ देरसिन बांग्रि मावदों गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर दानिया 29 दं लोगोफोर काजिरङा हादरारिया मुंदांखा माने काजिरङा हादरारि हाग्रामाया मानि थाखाय मुंदांखानो थसे गं गोनां गान्दा मोसा मैदेर धनेश दाउ अब्ला बबे मोनसेया जों मिथिगौ काजिरङाया मानि थाखाय मुंदांखा होनब्ला थसे गं गोनां गान्दानि थाखाय बे वर्ल्डआवनो रेकर्ड मुंदांखा गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर दा नेक्स्टआव मा दं नायनि नङा होमबा 30 नम्बर दं सानखौरांनि देरसिन ग्रहआ सानखौराङावहाय जोंहा गासै ग्रहआ मोनफैमोनलाय 8थामोन नङा होमबा 8थामोन गासै बेनि गेजेराव बयनिख्रुइ देरसिन ग्रहआ जाबाय मा बृहस्पति गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर आरो 31 दं बुहुमाव लैथोनि अनजिमाया माने वार्ल्डआवहायनो जों जायखौ असिन होनना बुङो लैथोमानि अनजिमाया मा मोनफैनो गासै मोनबा गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर आरो 32 दं आसामाव आथिखालाव गासै जिल्ला दं थामहिनबा आसामाव आथिखालाव मोनबेसे जिल्ला दं होनोब्ला जों मिथिगौ 34 दं आथिखालाव आरो जोंहा दाखालिसो मोनसे डिक्लेयार होदोंमोन नङा होमबा तामुलपुरखौहाय आरो बे तामुलपुरा जुदि एड जायोब्ला 35 जागोन दा बे तामुलपुरखौ लाफाना लाफायाखै अफिसियेलि लाफाना लायाखै सोरबा नोंथांमोना मिथियोबा खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट बक्सआवहाय बे जिनिसखौ दा अफिसियेलि लादोंना लायाखै जुदि लायोब्ला 35 जागोन आरो लायाखैब्ला 32 जागोन गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर बेखौहाय अब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर भिडिअआ मोजां जादोंना गाज्रि जादों नोंथांमोना कमेन्ट खालामदो आरो शेयार खालामनानै लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो बेबायदि भिडिअ मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौ थुनानै लाबानो जाबाय लोगोफोर अब्ला गोजोन्थों खुलुमबाय।